खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 19 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशिनि सुबुंफोरनि आयआ बांनो हागौ। हाथायाव रां थिसननायनि मोनसे मोजां खाबु दं। मेष राशिनि सावस्रि। जुदि नोंथाङा नोंथांनि रागाखौ दबथायनो हायो, अब्ला नोंथाङा नारसिननाय आरो गोसोआरि जेंनानिफ्राय बारग'गोन। नों मोजाङै थागोन। मेष राशिनि जिउ राहाया साख्रिजों सोमोन्दो गोनां दावराव-दावसियाव मुखुब जागोन। मेष राशिनि मोजां मोननाया जुलि जानाय जिउआव जौगानाय गाहाय मोन्दांथि मोनगोन। समाजाव नखरनि मान आरो मान-सन्मान बांनायजों लोगोसे मेष राशिनि राङारि थासारिया साबसिन जागोन। मेष राशिनि राहाया बेसरनि थावजों देहानि मालिसनि गेजेरजों सावस्रिखौ मुलाम्फा होगोन। मेष राशिनि नायखांनाया गथ'फोरनिफ्राय अनथोबनि थाखाय मेगनाव सिदोमा सोमजिहोगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। बृष राशिया रांजों सोमोन्दो थानाय फालांगियाव गोबां जाफुंसार जानो हागौ। बृष राशिनि थाखाय फिसा-फिसौ सावस्रि जेंनाफोरा थाबाय थागोन। गुबुन हादोरफोराव फोरोंनाय एबा खामानि मावग्राफोरा गावसोरनि खस्थ'नि बान्था मोनगोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोनि थाखाय साना साबसिन जागोन आरो जुलि जानाय जिउआव खुसि मोनगोन। गथ' गैयै सुबुंफोरा गथ' जोनोम होनायनि रंजानायखौ मोनगोन। बृष राशिनि थाखाय खाफाल गोनां अनजिमाया 9। मिथुन राशिनि फालांगियाव बायनाय आरो फाननायाव सांग्रां जा, नङाब्ला खहाया रोखा। मिथुन राशिनि सावस्रि। थागिबि सुबुङा मेगननि जेंनाफोर एबा माबा मोनसे एलार्जिजों भुगिनांनो हागौ। मिथुन राशि गोनां सुबुंफोरनो जाग्रा आदार दान हो, नोंथाङा मुलाम्फा जागोन। मिथुन राशिनि बिमानि सावस्रिया गाज्रि जानो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कर्कट राशिनि रां थासारिया गाहायाव फैगोन आरो रां थिसननायनिफ्राय जेबो मुलाम्फा जानाय नङा। कर्कट राशिनि सावस्रिया मोजां सावस्रिखौ रंजानो हागोन आरो मोजां सावस्रिनि थाखाय गोथाव आदारनि गोथाव लागोन। कर्कट राशिनि नखरा नखरनिफ्राय मदद मोनगोन आरो बिदा-फंबायनि थाखाय सिनायथि मोनगोन। कर्कट राशिनि लाकी नाम्बारा 8। सिंह राशिनि राङा मोनसे गोदान फालांगिनि बिथांखि लागासिनो दं, जाय मुलाम्फा गोनां। सिंह राशिनि जिउ राहानि फोथायनायनि आंखालआ मावख'आव जेंना सोमजिहोनो हागौ। सिंह राशिनि नखरा जिउ लोगोरि आरो गथ'फोरनि थाखाय मोजां सम नङा। सिंह राशिनि लाकी अनजिमाया 7। कन्या राशिया रां आरो सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फालांगियाव थाग्राफोरनो मुलाम्फा होगोन। हान्थु सानायजों कन्या राशिनि सावस्रिया जेंनायाव गोग्लैगोन। कन्या राशिनि जिउ राहाया साख्रियाव रां थिसननायजों सोमोन्दो गोनां खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो गुबुन हादोराव दावबायनो हागौ। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। तुला राशिया रांजों सोमोन्दो थानाय फालांगियाव मोजां खाफाल थागोन, नाथाय बाहादुरिनिफ्राय गोजानाव था। सावस्रियाव जगा आरो देहानि सर' खालामनाया गोलाव समनि गाहामखौ लाखिनायाव मदद होगोन। जिउ राहायाव जुदि सावगारि आखिनाय एबा लिरनायखौ आवगायोब्ला जाफुंसार आरो सिनायथिया उनाव फैगोन। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1। वृश्चिक राशि फालांगियाव मानसिफोरखौ फोथायनायनिफ्राय गोजानाव था आरो भगबान गणेशनि सिबिनायजों जागायजेन। बृहस्पतिनि थाखाय सावस्रिया गोहोम गोग्लैगोन, सांग्रां था। जुदि आयेनारि आफादफोराव लोब्बा दं, अब्ला मुलाम्फाया दसे थाथ'नायनि उनाव फैगोन। वृश्चिक राशिनि लाकी अनजिमाया 2। धनु राशिया रां, गारि-मटर आरो गहेनाफोरजों सोमोन्दो थानाय फालांगियाव मुलाम्फा जागोन। बोथोर सोलायनायनि उनाव सावस्रिया बेमारजों गोहोम खोख्लैजानो हागौ। केरियारजों सोमोन्दो थानाय राङारि जेंनाफोरा सुस्रांजागोन आरो साख्रियाव जौगानाय आरो जाफुंसारनाय जागोन। गोदान रमान्टिक सोमोन्दोफोरा जोनोम जागोन आरो जुलि जानायनि जिउआ
खुसि जागोन। खाफाल गोनां अनजिमाया जादों 9। मकर राशिया रां आरो सरासनस्रा गलाफोरजों सोमोन्दो थानाय फालांगियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनो मुलाम्फा होगोन। मकर राशिया गारि सालायनाय समाव सांग्रां जानांगौ, नङाब्ला बिसोरो जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। मकर राशिनि जिउ राहाया राङारि मुलाम्फा आरो मोनसे गोदान साख्रिनि जाथावनाखौ दिन्थियो। मोजां मोनलायनायाव रमान्टिक सोमोन्दोआव नारसिनथाय थानो हागौ आरो आलदा जानाया जानो हागौ। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कुम्भ राशिनि राङा गोजाम फालांगिफोरखौ बन्द खालामनाय आरो गोदान फालांगि जागायजेन्नायनिफ्राय मुलाम्फा जागोन। कुम्भ राशिनि सावस्रिया जौगानाय गाहाय जालांगोन, बेनिखायनो बेमारफोरनिफ्राय बारग'नो थाखाय सांग्रां जा। रंजानाय आरो आयेनारि आयदायाव थाग्राफोरनि थाखाय कुम्भ राशिनि जिउ राहाया मोनसे जुजिनो गोनां सान जागोन। कुम्भ राशिनि मोजां मोनलायनाया मोनसे सरासनस्रा सान थागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मीन राशिनि रां फालांगिया मोजाङै सोलिगोन, नाथाय दाहारनि थासारिया थाबाय थागोन। थागिबिनि सावस्रिया मोजां जागोन, बेरामजों गोहोम खोख्लैनायनिफ्राय बारग'गोन। हाबा जाग्रा थागिबिफोरनि जुलियारि सोमोन्दोआव हाबनायनि मोनसे जाथावना दं। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन होनना आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।